खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव नेशनेल हाफ माराथन रान फर पिस खुंदों। बिटिआर क'क्राझारनि थाखाय मोनसे माइल खुन्थिया गायसननाया एनसिसि आरो बिटिसि गेलेमु आरो अनसाइ बिफानजों जथायै खुंजानाय बेयो गिबि हायुङारि थाखोनि हाफ माराथनखौ नुनो मोनो। बे हाबाफारि रान फर पिस विथ एनसिसि पिच सिटी क'क्राझारआ गेलेमुनि गोसोनि गेजेरजों खौसेथि आरो गोजोननि नेरसोन महरै हादोर नाङैनिफ्राय खारग्राफोरखौ गोसो बोनो हादोंमोन। माराथनआ रबिबाराव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जादोंमोन आरो बेवहाय हौवा आरो हिन्जाव मोन्नैबो एथलीटफोरनि थाखाय मोनथाम खारनाय थाखोफोर 21 किल'मिटार, 10 किल'मिटार आरो 5 किल'मिटार बाहागो लादों। मख'जाथाव गेलेमु सुबुंफोरजों लोगोसे 17 एनसिसि इउनिटफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन, जाय गेलेमुनि फारसे ओनसोलनि बांलांनाय रादायखौ दिन्थियो। फ्लेगशिप 21 किल'मिटार खारनायाव पंकज कुमारआ हौवाफोरनि थाखोआव देरहानायनि दाबि खालामो। बेनि उनाव दीपक भट्ट आरो कैलाश चौधुरीआ देरहायो। सांक्षी सिंहआ आइजोफोरनि थाखोखौ दैदेनदोंमोन, जेराव अमृता पाटेल आरो गीता कुमारी गौड़आ फारियै नैथि आरो थामथि जायगा आवग्रिनो हादों। 10 किल'मिटारनि बादायलायनायाव नीतीश कुमारआ हौवाफोरनि बाहागोआव सेथि जायगा आवग्रिनो हादोंमोन, जाय आकाश पाटेल आरो सन्दीप सिंहनि उनाव दंमोन। केएम संगीता पालआ आइजोफोरनि चेम्पियन महरै नुजाथिदों, जेराव चन्द्रकला लुइटेल आरो पाहिक केवटेआ नैथि आरो थामथि जायगा आवग्रिनो हादोंमोन। 5 किल'मिटार खारनायाव सुकेमालां सुभाषआ हौवाफोरनि थाखाय बयनिख्रुइ जौसिनाव दं, जेराव आमल देबनाथ आरो हितेश बर'आ उनाव दं। सन्ध्या जाधवआ आइजोफोरनि बादायलायनायखौ दैदेनदोंमोन आरो रेहाना खातुन आरो दीपिका मुंडानि सिगां फोजोबदोंमोन। स्टेडियामाव बान्था राननाय हाबाफारियाव आसामनि गेलेमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि मन्थ्रि नन्दिता गर्लसआ, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो एडिजिपि एनसिसि नेर गगनदीपजों लोगोसे गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादों। मन्थ्रि गार्लसाया हाबाफारिनि जाफुंसारनायखौ बाख्नायदोंमोन आरो बड'लेण्डनि गेलेमु आरो दावबायथाय जौगानायाव बेनि मोजां गोहोमखौ नोजोर होनानै इयुननि खुंथायफोराव बाहागो लानायखौ बांहोनो मिजिंथिदों। एनसिसिआ बिटिआरनि थाखाय गावनि रादायखौ नोजोर होनानै बे ओनसोलाव मोनसे गोदान बेटालियन गायसननायनि सानथांखिफोरखौबो फोसावनायखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ बिटिआरनि दोरोङारि नेरसोन आरो हारिमुखौ फालिनानै बड'लेण्ड महोत्सबनि बेखेवनाय हाबाफारिया जोबबाय। गोदान दिल्लीनि केडी जाधव खमलायनाय स्टेडियामाव खुंजानाय बड'लेण्ड महोत्सबनि बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थाङो, जाय थागिबि बर' हारिसानि न' बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि धोनि उनमोनथाइ, दावबायथाय, जामुं, राव आरो आखाइजों दानाय रोंग'थिखौ दिन्थिफुङो। साननैनि मेगा हाबाफारि, जेराव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बाहागो लादोंमोन, हायुङारि सोलोंथाइ खान्थि 2020 नि गेजेरजों बिमा रावनि बिजोंनि जेंनाफोर आरो खाबुफोरनि सायाव माखासे गोनांथार गेवलां सावरायनायबो खुंफुंदोंमोन, जेराव रोंग'साफोर आरो खान्थि बानायग्राफोरा बाहागो लादों। मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', दुलाराय असमिया फरायसा आफादनि गाहाय बोसोनगिरि समुज्जल केआर भट्टाचार्य, बर' साहित्य सभानि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन सुबुंफोरा बिमा राव बिजोंनि गेवलां सावरायनाय जेंनाफोर आरो खाबुफोराव बाहागो लादोंमोन। दावबायथाय आरो हारिमुनि गेजेरजों जिउ गोनां बड'लेण्ड हालामनि गुबुन मोनसे सावरायनाय जथुम नब्लाङाव बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि सिएम प्रमद बर', मिरु बायजोआरि बिफाननि रायजो मन्थ्रि पबित्र मार्घेरिटा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बाहागो लादोंमोन। बाहागो लागिरिफोरखौ बिबुंथि होनानै प्रधानआ बुंदोंमोन, बर' साहित्य सभाया रावखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायाव गोनांथार बिफाव लादों। बर' थुनलाइखौ जौगाहोनो, लेखा रोंथायनि हारखौ जौगाहोनो आरो बर' राव आरो हारिमुआव गोसो होग्रा सोलोंथायारि फसंथानफोर गायसननो थाखाय गोबां हाबाफारिफोर लानाय जादों। बर' हारिनि रावारि दोरोंखौ संरैखा खालामनो थाखाय सोलोंथायाव बर'खौ जौगाहोबाय थानाया गोनांथार। बड'लेण्ड फोरबोआ बर' सुबुंफोरनि सिनायथि आरो मोनथायनि थाखाय गावसोरनि जिउखौ बाउसोमनाय मुंख्लंफोरनो मान बाउनाय महरै गसंदों। बिथांमोननि बाउसोमनायखौ गोसोआव लाखियालासे जोंनि हारिमुनि फालिथाया आबुं जायाखै।
बेयो बिसोरनि साहस जाय जोंनि उनमोनथायनि जौगानायनि लामाखौ रोखा खालामबाय। राव दोरोङारि आरो जारिमिनाव धोनि मोनसे हारिसानि हारिमुआ बेनि गुबै गुदिखौ बेखेवना होयो। जों बड'लेण्डनि सिगां आरो गोथां जिउ मोन्नैखौबो मान होयो मानोना बिथांमोननि बाउसोमनायनि गेजेरजोंनो जोंनि हारिमुआ जौगायो होनना एबसुनि आफादगिरि आरो हाबाफारिनि खुंगिरि दिपेन बर'आ बुङो। बे फोरबोआ मोनसे जर'खा स्टल ओनसोलनि गेजेरजों आखाइ इसान, जाग्रा आदार आरो लोंग्रा मुवा आरो दामग्रा देग्रा आइजेंफोरनि गेजेरजों बड'लेण्डनि धोन सम्पथिनि मान गोनां BTech दावबायनायखौ दिन्थिफुंदोंमोन। आखाइ इसान मोनफ्रोम दिहुनजानाय बेसादफोरा बर' गामसा, दख'ना आरो आर'नायानो रुजुजायै हारिमुआरि गोनांथि दंमोन आरो बड'लेण्डनि गोथौ आरिमुगिरि शिल्प आरो हारिमुआरि सिनायथिखौ दिन्थियोमोन। बेयो GL दोरोङारि बर' लोंग्राफोरखौबो दिन्थिफुंदोंमोन जेरै जौ गिसि, जौ गोरान आरो जौ बिदै। बर' हारिनि दोरोङारि देंखो बेसादफोरनि अनगायैबो सिफुं जाय बावैसो BTech मोननो हादोंमोन बेखौबो दिन्थिफुंनाय जादों। बड'लेण्ड महोत्सबनि नैथि साना बड'लेण्ड सोमावसारनायनि उनमोनथायखौ मान होनानै बर' साहित्य सभानि आफादगिरि सुरत नार्जारिया मोनसे गोथार फिरफिलाखौ बिरहोनायजों जागायजेनो। बे फोरबोआ बर' मुंख्लंफोरनो मान बावनायमोन जायफोरा ओनसोलनि सिनायथि आरो मोनथायनि थाखाय गावसोरनि जिउखौ बावदोंमोन। जेरै जेरै सान ओंखारो रोजा रोजा बाहागो लाग्राफोरखौ गावसोरनि दोरोङारि गाननाय जोमनायजों साजायनाय मोनसे गिदिर हारिमुआरि हानजा सुरनाय जायो जाय साइ इन्दिरा गान्धी स्टेडियामनिफ्राय दिल्ली सेक्रेटारियेट ओनसोलसिम गोसारनाय बड'लेण्डनि खौसेथि आरो गोग्गानायनि नेरसोन दिन्थिदों। मोनाबिलि समाव मिरुनि हारिसा आयदानि मन्थ्रि जुवेल अरामजों लोगोसे लक सभानि MP दिलीप शइकियाया मोनसे गिदिर हारिमुआरि मोनाबिलि बेखेवदोंमोन। मुंदांखा रोजाबगिरि पापनआ महोत्सबखौ मोनसे गोसो बोनो हानाय दिन्थिफुंनायजों समायना खालामदों जाय गावनि जिउ गोनां मिलौदोफोरजों रोजा रोजा नायगिरिफोरखौ गोसो बोहोनो हादोंमोन। बे मेहेरगोनां हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु, बड' साहित्य सभा BSS, दुलाराय बड' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा GHSS आ खुंदोंमोन। थामथि खौराङाव दङ दिब्रु दैमायाव नावफोरनि सौग्रावलायनायाव सासे गोमादों SDRFआ रैखाथि हाबाफारि जागायदों। गंनै नावनि गेजेराव सौग्रावलायनायाव दिब्रु दैमायाव सासे सुबुं गोमादोंमोन। बे जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला साब्रै दावबायारिफोरखौ लाबोनाय गंसे नावआ आसामनि डिब्रुगड़नि धलियाल फारसे थांबाय थानाय समाव दिनजन घाटनि खाथियाव गोदोदोंमोन। खाथिनि गंसे नावआ जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन आरो गोदोनाय जाहाजनिफ्राय साब्रैबो दावबायारिफोरखौ जाफुंसारै रैखा खालामदोंमोन। बबेखानि रैखाथि हाबाफारिनि समाव नावआव गाखोनाय सुबुंफोरा दैयाव गोग्लैदोंमोन। सासे सुबुं जायखौ उनाव मनज बेरिया होनना सिनायथि होनाय जादों गोमानायनि खौरां मोननाय जादों। स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्स SDRFआ गोमानाय सुबुंखौ नागिरनो थाखाय मोनसे सोलिबाय थानाय नागिरनाय हाबाफारि जागायदों। ब्रैथि खौराङाव दङ आगरतला रेलवे स्टेशनाव 35 लाख रांनिबो बांसिन गान्जाजों लोगोसे सानै हमजादों। सोरखारि रेलवे पुलिस GRP आरो रेलवे रैखाथि हानजा RPFआ 17 नबेम्बराव आगरतलायाव मोनसे जथाय अपारेशनाव त्रिपुरानि आगरतला रेलवे स्टेशनाव 35 लाख रांनिबो बांसिन बेसेननि 24 कार्टन गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों। हमजानाय सुबुंफोरखौ बिहारनि बेगुसरायनि थागिरि 27 बोसोर बैसोनि बिट्टू कुमार आरो बिहारनि लखीसराय जिल्लानि थागिबि 23 बोसोर बैसोनि अंकुल कुमार होनना सिनायथि होदों। सानैखौबो स्टेशननि प्लेटफर्म नम्बर 1 आव गासै 298 किल'ग्राम गोरान गान्जाजों खानाय जादोंमोन जायखौ गंसे पुस्टकार्टआव दैथायहरनाय जादों। गान्जाखौ 24 कार्टनाव पेक खालामनाय जादोंमोन जेराव गासै 282 पेकेट दंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला सानै सुबुङा देवघर एक्सप्रेस ट्रेनजों गान्जाखौ बिहाराव दैथायहरनो थांखि लादोंमोन। जब्द खालामनाय गान्जानि अनुमान खालामनाय हाथाइनि बेसेना 35.76 लाख रांसो जागोन। आगरतला GRP स्टेशनाव नारकटिक ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स आयेननि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। पुलिसआ आथिखालाव अपारेशनाव लोब्बा थानाय जायखिजाया उफ्रा सुबुंफोरखौ सिनायनो थाखाय मोजाङै नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ जरहाटआव आइजो पुलिसनि सायाव आइजो आरो गथ'खौ गाग्लोबनायनि अजद।
जरहाटआव पुलिसनि गोजौ आखुनि मोनसे गोदानसिन जाथाय नुजाथिदों, जेराव भगदय पुलिस आउटपस्टनि पुलिस मावथिफोरनि सायाव बिथांनि न'आव नायबिजिरनायनि समाव सासे आइजो आरो बिनि गोरलै गथ'खौ गाग्लोबनायनि अजद होनाय जादों। आइजोआ दाबि खालामदोंमोन दि पुलिस मावथिफोरा हिंसायारि जानायनि सिगां नखरनि बेसादफोरखौ खहा खालामदों। थासारिया गोख्रोंसिन जादोंमोन जेब्ला हानजाखौ दैदेनग्रा साब इन्सपेक्टर बर्नाली गहेना आइजोखौ सोबादोंमोन आरो बिनि उदैखौ जोदोंमोन, जेब्ला बियो गावनि 2 दाननि गथ'खौ हमदोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला बेनि जाहोनाव गथ'साया खर'आव दुखु मोनो। मावख'गिरिया आइजोखौ अंकुर दास मुंनि सासे सेंग्राजों सोमोन्दो थानायनि सोमोन्दै सोंदोंमोन आरो जेब्लासिम बियो 1 घन्टानि गेजेराव पुलिस आउटपस्टआव गावखौ दिन्थिफुङा अब्लासिम गोब्राब फिथाय होनो हुमखि होदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला जोखोम जानाय गथ'साखौ जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।